खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायनानै लानाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननो संनायनि भिडिअ लाबोआ। आं दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों, बेनो जाबाय उदालगुरि। आंजों लोगोसे नोंथांमोनाबो फैफाबाय थादो। थ'द' बिदिब्ला लोगोफोर जों उदालगुरि थांनो ओंखारबाय। आंबो थांनिसै, नै आंहा गाननानै रेडि जाखाबाय। दा थांनिसै, आंनि हासबेन्ड आरो आंनि फिसालाबो थांफागोन। फैदो लोगोफोर, दानियाबा नै जों थांनो ओंखारबाय। नै आंना हासबेन्डआ लामायाव नेनानै दङ। दा थांनिसै। थांगासिनो दङ लामायाव, स्कुटिजोंसो थांदों लोगोफोरजों। लोगोफोर जों नै फाइनालि उदालगुरि सफैबाय। नै आंना दा माबायाखै, हासबेन्डाखै खामानियाव थांनिसै। जों बिमा फिसा बेवहायनो दसे नेनिसै। जों थांबाय थाथ'लिया, जों बेयावनो नेनिसै दसे। फायाबाय थिंगालाय मान गोबाव जाबाय दखन बाबाया दाबो मोनफैयासै ना अफिसनि खामानि जायाखै ना मासो माबाबाय दं लोगोफोर। बे साननैसो बिराद सान्दुं माबा अखा हाबाय थादोंमोन ना, अखा हाबाय थाना दिनै एसे सान्दुं दुंदोंमोन। सान्दुं दुंदोंमोनबा मा जानो आरो नै अखा हाफिनबाय। फिसा फिसा अखा थाइफ्रिदो, दा हायो ना मायो मिन्थिलिया। जोंनि उदालगुरियाव बेरायनो फैनाय, अफिसनि खामानियाव फैनाया जागोन ना जालिया बेखौबो नायलांबाय थादों ना मा जायो। अखा हायो ना मायो, बोथोरा एसे सोलायदो। है लायवनैसो आंनि हासबेन्डआ फैबाय। जाबाय नोंनि खामानिया? औ दे होमबालाय दा बाजार खालामनो थांसै जों। बेखौ दा मा खालामगोन? नै दायो जोङो बाजाराव हाबनोसै, गांनैसो जि बायनो सानदो। मा मोनो नायनोसै, फैदो लोगोफोर। এগুলোর দাম কেনকা? आं दायो आंनि नांगौ बायदि दख'नाखौनो फसायनाय मोनाखै। माखौ लागोन जादो, गोदान बेबायदि जेबो नुवाखै। गानबाय थानायफोरानोसै, बेनिखायनो माखौ लागोन माखौ थागोन जादो लोगोफोर। नै दायो जोङो रायन'आव ओंखाम जाखांबाय। आं ओंखाम जानायखौ नोंथांमोननो दिन्थिबाय थायाखैसै। दायो जोङो मिथिंगा स्ट'राव थांनोसै, दख'ना एसे नायबावनोसै। नै दायो जों सफैबाय। लोगोफोर बेवहाय मोजां मोजां दख'नाखौ मोनो, नोंथांमोनाबो नायफैनो हागोन। नै आं दा नायगासिनो दङ।
लोगोफोर नैबे जिया गोदानै फैदोंनो सिम्पोलनि थाखायसो दखानिनो हरदों होनदो आं एसे फसायनाय मोनदो ओंखाय आं नायबाय थादों नै दायो आं दखनाखौ लाबाय मालिकजोंबो एसे नै भिडिअ लाबाय थेंक इउ सफैगोन बे प्लास्टिकआ जोंनाबो आंनि जिखा एसे लांबावनाय 6-7 खानसो मोजां जायो लांफै इफोरनो नामा बेखौ आं गावनो लांगोन स्कुलाव फैगोन फैनायालाय नै दायो जों दखनाखौ लानानै ओंखारबोबाय दायो आंनि फिसालानि थाखाय बिशाल मार्केटाव मा मोनो नायहैनोसै लोगोफोर थुदो बिदिब्ला बिशाल मार्केटसिम दायो जों नै सफैबाय सिङाव हाबनोसै बिराद मेंबाय फिसालानि गस्लाखौनो सखा बायदि मोनाखै आरो फसायनायबो मोनाखै आरोबाव मा मोनो नायनोसै लोगोफोर आंनि हासबेन्डआबो गावनि सखानि बिराद नागिरदों मोनदों नाथाय कालारखौनो फसायनाय मोनाखै फाख्रा सिख्राल' मोनदों लाइट डिप बिदि मोजां कालार मोनाखै बिनि थाखायनो बेसारा बिराद नागिरदों गांसेबो फसायनाय मोनाखै खालि गस्लाफ्रानो फाख्रा सिख्रा बेबायदिल' माने सिम्पोलखौनो नुवासै आङो बेवहाय फिसालानि गस्ला नायनो फैदोंमोन नाथाय गस्लाखौ मोनासै आं दा मा लाखो नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ दिन्थिसिगोन बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनबाय गोजोन्थों